मैडम नों खरकसा उमर बंगै थांखा अमाहाय कायसा मणिपुरनि पार्टी मुं खरक नै मुनसनो सलिया खलाय बरि रकनि साका आसका टर्चार खायका अमाहाय बो तिरफोर हास्ते बो उराम बो नुकजागा हायबनो जास्टिस रकमाया निनि लाइबो नोंथाय नुखागोन बमाहाय माटं ताबोनो अटं ज बेलाय बेलाय नोंखौ गाहाम नोंसिंखा आरो बिसिङाव दिनै आं मा सासिनायनि कक सोंमानि जे दिनाव भारत वर्ष स्वाधीन हनिंलाय तंमोन ता 75 बोसोरनो ता 76 रानिं चलनायखा आरो बिसिंसि आनि उ बयस ता मनुखा अमाहाय अगतन गतिया गरिखा ता बेसिस के ता सिनि 12 बोसोर ता मणिपुर अंगै दं सारा 12 बोसोर माहाय आरो बिसिङाव ते बिसिनार मणिपुरनो दाग सिदागन नुकजाकुखा जे मणिपुरी मीडिया हिबान्दे ने कुकी हनै दुइटा समाजनो परा बराव जाति दांगा माने जाति दांगा बराव खलाय रखा कायनिनि दलनि बिसं कायसा तमाल आरो बीजेपी सरकार तंतो तैसि दिन अमाहाय जिनि बुरि रावनो जिनि बुखौ कुकी बुरि रावनो बराव रि करि खाखलाय सावो आचंग आचायखेसि सावरियो बाव बसिरि करि खाखलायसि लामा कल हिरगै खेत कचारा तैरांगै गोबां मसलार बनि ऊपर जो अत्याचार खलायका कक साजानाय करि जाखा आं उ भिडिअ जों 19 तारिख जुलाइ आं नुखा आं हफं थुमालिया आं बसागदे कलिका बखादे कलिका खादे साका खादे रियावखा बर नवे आं नायमालिया आरो हायनि बांनि तिनो अरने कोथंलायमनि पान्दासिनि तिरप्रानेङै तामनि कायसा बुरि रावना बुमा हंकेन मातृत्व भारत वर्षनो सितिनि भारत माता की जय हुजाक दं तिनि तिरफ्रावबो हायनो तिनि हुजाक दं मातृपुर सिरि हा कचार आमा हनै तिनि मणिपुरी बो हुजाक दं अमहाय हानो सिसिनि आमा हिरोइन दंमनि बिसिङाव बाताम तिनि भारत स्वाधीन पर अमाय बुमा के थाका हानि साखाव सालताल फुनुंनाय सालतालना बिपानि खलायनाय निनि अब कुतुंग मुथगै किसुआ थगै बुखुन माइतुक जारय खाखलाने दुध जारय तै माने पुसमाने बुमा हाय हासाखाते करि बनसिनि कुकी सं आरो मणिपुरी मिटा संबर जे कुकी बुरि रावनो तयो अमा हाय जे अत्याचार का बनस सैमाले बन तिनो अरस आवर तलाव सारा त्रिपुरानि प्रतिति बुलाव खाइतों सारा त्रिपुरानि एंबाय अर लोकेल निङै आवर तला तिनि अमाय खादमा पान्दा फनुवानि जों थांतङो समसां तयै आरो बिसिं तिनि आं होनो मोदी सरकारना मोदीजिनो होनो बकि सिया देत बनकी बुमा करी बनकी बाहनक जे करी बाबु करे ताम तिनि आसक तका आं तिनि होनो 12 बोसोर ब प्रधानमंत्री तंमानि ब तिनि उपयुक्त या ब दायथनि इमिडिएटली ब याखाय लांथि आं होनो तिनि मोदीना आं तिनि आकनि हवानि मुजो तका ब सिया दे ब सात सबका विकास तिनि बेटी बासाव बेटी परा होइतला ताम नम अत्याचार खलाइतंग बनुगिया दे बलासिया दे तिनि ब उपयुक्त या ब तिनि न प्रधानमंत्री थे पर टाक खाय रंथि आं बनो कबो हामबाय आसिनि कम